खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 सेप्तेम्बर 2022 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो जाफुंसारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननो हागोन बहाबा दावबायहैनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ न'खराव दिनै अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गुबुननि गोसोखौबो दिनै गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ गियाना बांगोन समाजाव गोबां मान मोननो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागौ जायखि खामानि मावनानै मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बयबो आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे अननाय मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन बयनिफ्रायबो मोजां खौरां फैनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ गोसोआ जोबोर आला खाला जागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बहाबा थाङोब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन अब्लाबो नाथाय गोसोनि साननायफ्रा देबर नांनो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन समाजाव लोगो लेवा बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सिंह राशि गिबि हांखो म त दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन देहायाबो दिनै मोजाङै थागोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन
पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा जायखि खामानि मावनो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुब थागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागौ गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गोग्गो साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि साननायफ्रा दिनै जाफुंगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहायाबो मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन गोदान थांखि लानो रोंगोन आरो गोदान खामानियाव आखाइ होनोबो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां बयनिबो अनसायनाय मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन आरो मान होजागोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां देहायाबो दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाबखौ थोजासे मोनगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांगोन गोसोआव बोलो बांगोन अब्लाबो नाथाय सुथुरा बांनोबो हागौ मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबारनांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां समाजाव मान मोनगोन बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन जाब्रबथायनि आसाबो दङ देहाया दिनै मोजां थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जानो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौबो मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्राबो दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सोरनिबा गाज्रि नोजोर गोग्लैनोबो हागौ समाजाव दिनै मान मोनगोन
गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव दिनै अननानै फैगोन गुबुननि हेफाजाबखौबो मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ अब्लाबो नाथाय लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो द स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन देहायाबो मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो न'खराव दिनै अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों